गिबि गिबि बेवहाय जे नुजाफैनाय गासैबो जे मिडिया नोंथांमोननिसिम साबायखर खालामनाय जाहैबाय। दिनै जोङो बिटिसि चिफनिसिम मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों। मानोना जोंहा इपिटिसिएलनि मुङै आदानि कम्पानि जिहेतु मालगाव एरियायाव जिहेतु 549 आरो 464 बे दाग नाम्बार बे मोननैजों गासै 938 बिगा बे हायाव जे बिथांमोननो इपिटिसिएल कम्पानिनो जिहेतु मोनसे बेखौ प्लेसखौ खालामना होदों। दा बिनिफ्राय जों गासै जों मिथिनो मोन्दों 93 जे मुस्लिम सम्प्रदाय बिथांमोनखौ जों बेनिफ्राय बोखांनानै जिहेतु ट्राइबेल ब्लकनि आन्डाराव थानाय जिहेतु बालाघाट नायगाव बे बालागाव नायगाव ट्राइबेल ब्लकनि आन्डाराव थानाय जे मालगाव गामिनि बिजिआर फिल्डआवहाय 403 नाम्बार जे दागाव 71 बिगा हायाव बे बिथांमोनखौ बे एभेक्सन खालामनानै बिथांमोनखौ बेवहाय मोनसे जायगा स्टेन्ड खालामनो नागिरदों। दा बिनि सायाव जोङो बिनि एगेन्स्टै जाहाथे बिथांमोनखौ बेवहाय दोननो मोना बे हिसाबै जोङो जोंनि ट्राइबेल संघ क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनिफ्राय जोङो चिफनिसिम दिनै मेम'रेन्डाम होदों। मानोना 1886 सन 1882 मायथाइनि बे समाव मोनसे एक्ट बानायलांदों जे आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट हिसाबै जिखुनु बिजिआर फिल्डआवहाय खुनु मानसिफोरखौ जोङो बेवहाय मोनसे बसबास खालामनानै दोननाय बा मोनसे भारा हिसाबै दोननाय बा बेखौ एलटमेन्ट खालामना होनो हानाय बेबायदि मोनसे आयेनाव गैखाया। बे हिसाबै बेवहाय जे 403 नाम्बार दागाव जिहेतु मालगाव बे रेभिनिउ आन्डाराव थानाय बे ट्राइबेल ब्लकनि आन्डाराव थानाय बे हायाव जे दिनै बिथांमोनखौ दोनफैनो नागिरदों। दा बिनि सायाव जोङो प्रतिबाद खालामदों आरो बेखौनो जोङो दिनैहाय गभर्नमेन्टनो मोनसे गोसोखां मोनसे मेम'रेन्डाम गथायनाय जादों जाहाथे बिथांमोनहा गभर्नमेन्टआ जाहाथे बेखौ आयेननि नोजोरजों जाहाथे बे जिनिसखौ बोखांनानै गुबुन जायगायाव दोनहैयो। बेखिनि जोङो दिनै मेम'रेन्डाम होनाय जादों आरो दिनै बे मेम'रेन्डाम होनायजों लोगोसे दिनै जों आबर डिसिआवबो हैनाय जागोन। दा बेखिनिनो दा जोङो थांनाय 20 थारिखखालि जोङो माने बे जायगायावबो जों गिदिंनानै नायदों। दा बे जिनिसखौ जोङो रायजो राजाजोंबो बेखौ कनसाल्ट खालामबाय जिहेतु बिथांमोनहा बे जायगायाव जुदि हाबफैयोब्ला जिहेतु खुब उसुबिदा जाहैगोन। जिहेतु बे जिनिसा जाहैबाय जोंहा ट्राइबेलफ्रा मोसौ मोसा फिनांगौ। मोसौ मोसा फिनो थाखाय जोंनो मोनसे गभर्नमेन्टआ मोनसे आयेन खालामनानै दोनखानाय जिहेतु बे ग्राजिं फिल्ड बे बिजिआर हिसाबै जिहेतु मोनसे बे जिनिसखौ थिखानाय दङ। दा बे जायगाखौ जाहाथे खुनु हदायबो माने बै स्ट्रिनिफ्राय बोखारनानै बै जायगानिफ्राय बोखारनानै जाहाथे बे जायगायाव लाबोआ बेखिनि बिनि गुनैनो जोङो दिनैहाय बे मेम'रेन्डामखौ होनाय जाहैबाय। दा एसेखिनियानोसै।